हाँ हेलो जो तो त्रिपुरावासी नाले दिबो हितिनी जे 31 तारिख दिसंबर ऑल इंडिया तिनी जे बसिक चामनि जे खाकसां लाये चालाय नुलाय तमो समयो चिन लुंथिरपारा जाम्पु हिल आरडी ब्लॉक निमसिङो आखे सब डिविजन कांचनपुर निमसिङो जे मिजोराम कोथा पारावा चिनि लुंथिरपारा सिङो फासावनै कामतां थांलाय तिङो मिजोराम पुलिस देहा फसिया आयर देफसिया पब्लिक देफसिया ब्रो डायरेक्ट फायर खेमन तातेओ तिनी चिंग्रो ब्रो थुंलाय मा तंजाव नदी बो लास्ट बो जाम्बरो हॉस्पिटल तिन अने पदा चुंजे व्यवस्था जमा हिबो रिसेन बिन याको गुली बियाबो बबिनि मुखे रमहिरिया बिन इमसालाले अवस्था आशंका जनक उंगे मिजोरामनि पुलिस रो देहा फसिया देफसिया डायरेक्ट हॉस्पिटल ब्रो से निजे तिनांगे थांग तोहा आंबो बुंके के आप्रान चेष्टा के बिन फाइनो तुइबे ये खाये फाइसामी पाराना सु फाइसा बोनो चुतिनी हॉस्पिटल तिना निहे महिबो गुली नामो नाइदिबो मुदि गुली नाये मुति दिलाय देथा फसिया चुङाबोनो सिसुया डॉक्टर या के सामाया मुदि के चिनि पारा अबो संलाय तंजाव गरीब ब्रो तिनी काबाय त्रिपुवन फताइन मा थांनाय वा कोन फताइन मा थांजानाय चुंतो बाउंडारी स्टेट तंलाय जामाबा आबोनो से मिजोरामनि मिजो पीपल देखोसिया पुलिस देखोसिया आयर बेटालियन निब्रो देखोसिया अब देखिया ब्रो साका डायरेक्ट फायर केमब्रो साका मुहाफा स्काउ वानी रे मफक्रय नोटिस फक्रय बदेखे तिनियो अवस्था थांलाय तंजाव चुंजो तो त्रिपुरान ब्रो नायलायदि चिनि वाईबीए सेंट्रल कमिटी रो फनायदि आखे जे त्रिपुरानि प्रशासन फनायदि बनो सिसा व्यवस्था ला लायरादि प्लीज व्यवस्था ला लायरादि इमिडिएटली व्यवस्था ला लायरादि बन बेपारा